निजिन हुकुम मुकुनु तापक दे जतर कैंडल मुसलमान जे जा गाल मुसाब गए बिस्कुटल लाभ सुनन बागे लाइन अफ थाइके चालाय हाय तासे कयो जे लाइन मुसल करनाय किंतु तिनि सिन लाइ बुमा कथां तंगौ सिन बुबा गरा तंग तंगौ किंतु हायफनो सिन अ लाइ बुमना बुइ नष्ट खाय दंस खाय जों पगै थां तंग माने आबन बागे ताहताय बुखरक कुनु समय सिनि कक सिन लाइ बुमानो जों पगनाक किंतु तिनि सिन लाइ बुमा कथां तंगौ सिन बुबा गरा तंग तंगौ किंतु हायफनो सिन अ लाइ बुमना बुइ नष्ट खाय दंस खाय जों पगै थां तंग माने आबन बागे ताहताय बुखरक कुनु समय सिनि कक सिन लाइ बुमानो जों पगनाक